चिरांनि खालामाथियाव समायना मिथिंगाजों लोगोसे बायदि गाबनि हाफोरखौ नुनानै दावबायारिफोरा गोजोननाय फोरमायदों। चिरां जिल्लानि साफागुरि राजा लामानिफ्राय साहा फारसे थानाय खयलामयला ओनसोलनि खालामाथियाव थांनानै गासै आसाम आरो बिटिआर हालामावनो नुफेरै गोसोम गुफुर गलाफि फान्थाव गाबनि हाजों लोगोसे भुटाननिफ्राय बोहैबोनाय जिरि जिरि दै खोलो खोलो सुदेम बार बारनायखौ मोनदांनो हानायनि खाबु मोनगोन दावबायारिफोरा। लोगोसे गुबुन गुबुन जिब जुनारफोरबो नुनायनि खाबुबो मोननो हागोन। जेरावबो नुफेरै गलाफि आरो गुबुन गुबुन गाबनि हाखौ नुनायजों लोगोसे समायना मिथिंगाखौ गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय फैनाय दावबायारिफोरा नुनानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। ধুনীয়া আৰু অসমৰ ভিতৰত এটা একমাত্ৰ জায়গা এটো য'ত ভলকেনো আছে বা আগ্নেয়গিৰি আছে বেলেগ অসমৰ কতো এটো নাই এটো প্ৰথম এটো আৰু মই ইউটিউবৰ পৰা আহিছো যেটো জায়গাটো এক্সপ্লোৰ কৰাৰ কাৰণে লগতে আৰু নিউজ আহিছে আপোনালোকৰ বহুত বহুত ধন্যবাদ। তো বহুত ভাল জায়গা আপোনালোকে আহি চাওক এবাৰ কালামাটি আৰু চাওক কি বস্তু হয় ইয়াত মানে কেমেৰাই জাস্টিফাই কৰিব নোৱাৰে বা আপোনালোকে যদি নাহে ইয়াত কেমেৰাত ইমান ভাল নেদেখিব পাৰে কিন্তু জায়গাটো বহুত বেছি ভাল আৰু এফালে চাওক ৰং বিৰং এইফালে কলা আছে এইফালে অলপমান মানে ওয়াইল্ড কালার এটো মানে বেগুনিয়া কালাৰৰ অসমীয়াত কও বেগুনিয়া কালাৰ আৰু তাৰ পিছত আছে একদম বগা কালাৰ মানে আৰু এটো সূৰ্যৰ পোহৰৰ ভিতৰত ৰংবিলাক চেঞ্জ হৈ থাকে এই বস্তুটো ৰাতিপুৱাৰ পৰা সন্ধিয়ালৈকে থাকে তেতিয়াহ'লে এই ৰংখিনি ভালকে আপোনালোকে গম পাব। ইয়াত খুব ধুনীয়া জায়গা আহক এবাৰ কালামাটি পিকনিক স্পটত। আৰু চাবলৈ কি আছে ইয়াতে? আৰু ইয়াতে চাবলৈ নদী আছে আৰু ইয়াতে অলপ এটা সাৱধান কৰিছো ইয়াতে কিন্তু হাতী আছে দেই। ইয়াত হাতীৰ অৱশিষ্ট অংশ এইবিলাক ইয়াত হাতীবিলাকো আছে ইয়াত খোজকাঢ়ে আৰু নদীটোৰ হদটো আৰু ঠাণ্ডা খুব পানীবিলাক খুব ঠাণ্ডা আৰু নদীৰ পানী গ্লেচিয়াৰৰ পৰা অহা আৰু কেতিয়াবা যদি পুরো ডেম আছে আৰু ডেমটো যদি পানীটো এৰি দিয়ে তো নদীৰ বিপদ হোৱাটো অলপমান হ'ব পাৰে। সেইকাৰণে নদীত বেছি সময় নাথাকিব আপোনালোকৰ যদি আহে পিকনিক স্পটত নদীৰ পৰা অলপ দূৰত পিকনিক খাব। ইয়াত বেছি নদীৰ বেছি নাথাকিব ইয়াত এইটো ৰিকুৱেষ্ট থাকিল মোৰ ফালৰ পৰা। ইয়াতে পিকনিক খাবলৈতো দিয়া নাই কমিটিৰ পৰা দিছে নেকি? নাই ইয়াত জুই ধৰা বা সেইটো জাষ্ট এনে চাবহে দিছে এইটো এনে চাব দিছে এনে চাব পাৰি। ইয়াত জুই জ্বলোৱা বা এইবিলাকত মানা আছে ইয়াতে অকল চাব পাৰি ইয়াত একো নাই এইবিলাক আৰু খানাবিলাক লৈ আহিব লাগিব ইয়াত বনোৱা সুবিধাটো নাই। बे खालामाटी इको टुरिज्म स्पटआव फैयोबा बाहाय हा गोसोम नुनो मोनगोन जेखौ खालामाटी होनो। हा गोसोमखौ लानानै बेनि उनाव हा गोसोमनिफ्राय गुफुर दङ हा गोसोमजों गुफुरजों ज' दङ बेखौ नायनो मोनगोन। बे माने मोनसे दावबायारिनि थाखाय मोनसे बियो मोजां मोनसे प्लेस नायनो थाखाय आरो बाहाय नुगासिनो दं अन्थाइ दं सारिगिदिं हाजो दङ नायबाबो नायनो अहाया बिनि सिनारिखौ जायनि थाखाय दिनै बाहाय दाब दाब जायगानिफ्राय दावबायारिफोर फैगासिनो दङ आरो थांगासिनो दं गासिबो मोजां होनलांदों बेनो आरो ओमफ्राय जाय फैदों बिथांमोननिसिम जोङो धन्यबाद जासिहरबाय थेंकिउ आरो जाय फैबाय थागोन बिथांमोनखौ जोङो वेलकाम खालामबाय कमिटिनि जानाय। आसलथे बाव जेनेबा फैयोबा जानाय लोंनायफ्रा माबायदि? बाहाय जोङो जानाय लोंनायखौ बेहाय संनायनि बेबस्था गैया माने जाय माने फरियालफोर लाना फैगोन जेनेबा लोगोफोरखौ लाना फैगोन सोरबा बेरायनो फैगोन बिथांमोना बे सिनारिखौ नायनो आरो बाहाय फैनानै एसे गोजोननायनि थाखाय जि परिबेसखौ लाना थांगोन माने बिसोरो पेकेट आइटेम लाबोनानै जानो हागोन जानानै गावबा गाव जानाय बुस्थुफोरखौ साब सिखोन खालामनानै आरो जोंनि मानसि दंखायो अलरेडि बिसोरो नेगासिनो दं आरो बाहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिबो मानसि दंफैखायोमोन आरो एसे आगोल बिसोरो साइडआव दंहैयो माने बिथांमोना माने बायरानिफ्राय हाजोनिफ्राय बा हाग्रानिफ्राय जिब जुनारफोर फैनानै जाहाथे मानसिनि अनिष्ट खालामा मानसिनि खहा खालामा बेनि थाखाय बिसोर दङ आरो सुरक्षा बा बे माबायाव बर्डारावनिनो खेथ्रआव एसएसबि दङ आरो प्रशासननि जि आसाम पुलिसनि प्रशासननि बिभागनिफ्राय बिसोर फैगासिनो। बबे जायगानिफ्राय फैदों दिनैहाय? बाहाय दिनैथ' जोङो रिसेपसनाव माखासे थाबाय रिसेपसननि खोथाखौ दा जों मोनबोआखिसै इतिमध्ये नलबारिनिफ्राय फैनाय दङ आरो लकेलनि माखासे दङ नय गवालपारा बे गोजान माबानिफ्राय सफैनाय दङ आरो बेनि जिनाखि बे सिनारिखौ नुनानै मैया सासे अफिसार दङ बिथाङा बुंलांबाय बेयाव इतिमध्ये खननै खनथाम जाबाय मैयाजों आरोबाव फैबावगोन होनना बुंबाय माने नायबाबो नायनो अहाया बे सिनारिखौ बेखायनो बिथांमोना फैनानै नायो आरो थांफिनो बाहाय थानायनि बेबस्था गैया हिसाबै आरो फैफिननानै नायनांगौ गोनां जायो।
दा बेहाय हा गुफुरखौ नायगासिनो दा बिनिफ्राय फैनो गोसोआनो जाया जायखिजाया मबाइल लाना फैयोबा बेनिफ्राय आरम्भ खालामनानै बे हा गुफुर मोनहैगौ बिथांनि मेम'रिया फुल जालांजोबखायो फट' खेबै खेबैनो ओरैबायदि नान्दनिक दृश्य नुबाय आसलथे बाव माने रं बिरं माबा हा दङ ना रं बिरं हा दङ जेनेबा बाहाय हा गोसोम दङ खालामाथि जेखौ बिनि नामै खालामाथि इक'टिक स्पट बानायनाय जादों बेनिफ्राय बाहाय हा गुफुर दङ बेनिफ्राय गोसोम गुफुर लगायनाय दङ दै दङ बाहाय झरना दङ अन्थाइ दङ सारिगिदिं हाजो दङ हाजो आगर दङ दा बेफोरखौनो नायनांगौ गोनाङा आरो हाजोआथ' बहुद दङ जेरावबो दङ खिन्थु बेबादि बाहाय खालामाथिजों जिनाखि हा गुफुरजों हा गोसोमजों संमिश्रन ज' जानाय बे दृश्यआ हयथ' दस्रा जायगायाव बिदि गैया बे हा गोसोमाव मैदेरा जायो होननानै मिथिदों बे हा गोसोमखौ मैदेरा जाफैयो मैदेरल' नङा मैदेर दङ बनगुरु फैयो हाग्रानि जिब जुनारफ्रा बाहाय फैनानै बेखौ मानसि गैयै टाइमाव दाथ' मानसि दं हिसाबै बिसोरो फैया मानसि गैयै टाइमाव फैनानै बेहाय संख्रि एसे संख्रिनि माबा दङ बेखौ सोलानानै बिसोर जायो आरो बाहायनो गेलेयो मायो बिसोर थाङो बेयाव फैनायनि लामाखौ खोन्थानो हागोन नामा बेयाव फैनायनि लामाया जाहैबाय 31 नं नेसनेल हाइवेनिफ्राय सापागुरिनिफ्राय लानानै सापागुरिनिफ्राय सिदा फैगोन खैलामैला बाजारनिफ्राय आरो साहाजों साहा फैगोन खैलामैला बाजारनिफ्राय फ्राय 3.5 किल'मिटार 4 किल'मिटारनि गेजेराव फरेस्ट अफिस दङ फरेस्ट अफिसाव एन्ट्रि खालामनानै बेनिफ्राय डाइरेक्ट माबायाव बे जोंनि जिनाखि इक' टुरिजम स्पटनि जि मोनसे कमिटि दङ बे प्लेसखौ नायदिंनो थाखाय आरो बेखौ जोथोन लानो थाखाय बे कमिटियाव एन्ट्रि खालामनानै बेनिफ्राय जोंनि बे जिनाखि कमिटिनि गेट दङ बे कमिटिनि गेटनिफ्राय 13 किल'मिटार एसे बारा जायो खयथायाव हाबनो मोनो ओमफ्राय ओंखारनाय टाइमाव जोंनि कमिटिनि माबानिफ्राय 8थायाव हाबनो मोनगोन बेनिफ्राय 4थायाव नैबे स्पटखौ गारनांगौ जों जेराव दा गसंबाय दङ बेनिफ्राय 5थायाव गेटनिफ्राय ओंखारलांनांगौ आरो जायखिजाया मबाइल लाना फैयोबा बेनिफ्राय आरम्भ खालामनानै बे हा गुफुर मोनहैगौ बिथांनि मेम'रिया फुल जालांजोबखायो फट' खेबै खेबैनो ओरैबायदि नान्दनिक दृश्य नुबाय বিজনীৰ পৰা আহিছোঁ কেনেকৈ লাগিছে জেগাটো বহুত ভাল আৰু ইমান এই ভিতৰত যে আমাৰ ওচৰতে ইমান ভাল জেগা আছে আমি আগতে ভাবাই নাছিল আৰু ইয়াতে অসমৰ ভিতৰত এটা আনকমন বস্তু দেখা পাইছোঁ আৰু এইটো অসমৰ ভিতৰত ক'তো নাই কি আছে দাদা এইটো এই যে পাহাৰটো যে দেখিছে এইটো তাত এই পাহাৰটো আগ্নেয়গিৰিৰ ফলত সম্পূৰ্ণ মাটিবিলাক পাথৰবিলাক গলি গলি এই সম্পূৰ্ণ পাহাৰটো হৈছে মানে আগ্নেয়গিৰি যিটো লাভা বুলি কয় আমাৰ এই লাভা এইবিলাক দেখা পাইছে যে কলা কলা এইবিলাক লাভা হয় ৰং বিৰং এই যে কলা যিটো সেই কলা পাহাৰটো আৰু এই ঠাইত আৰু এইটো এই পাথৰবিলাক ইমান ধুনীয়াকৈ মানে গলি গলি গৈছে যেনিবা কিবা এটা কোনোবাই আৰ্টিষ্টে ডিজাইন কৰি দিছে আৰু এইটো এটা বহুত আনকমন বস্তু আমাৰ ইফালে ওচৰে পাজৰে নাই এনেকুৱা দৃশ্য এটা বহুত ভাল লগা আৰু জগা থৈ বেলেগ দূৰত যাব নালাগে ইয়াতে উপভোগ কৰিব পাৰিব বহুত আনন্দ পাব जों खुमुरसालिनिफ्राय फैदों आरो खुमुरसालि बिजनि खुमुरसालि माबायदि मोनदों बे जायगायाव फैनानै बे जायगायाव फैनानै आं माने नुफेराखैमोन नालाय नायनो होनना फैदों दा नुफैनानै बिराद गोजोननाय मोनदों आरो बिराद समायना मिथिंगानि सम्पतिखौ मा माखौ नुनो मोनखो नुबाय दा हा गोसोमनो मा ओरै बाबुआबो जोंना मैदेरा बेखौनो जायो होननानै खोनादों दा नुनो मोनबायना ओमफ्राय नै दा गोजोननाय मोनदों आरो फैनानै बाहाय गोबां रोखोमनि मिथिंगायारि नुथाय मोनदों हाजो आगरखौ नायबाय हाजो आगरखौ नायनो थांनो नागिरदों नायथ'वाखै थांगोन आरो